दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायना लाबावनाय जाबाय। दा दिनैनिफ्रायथ' आंहा खामानिया स्टप जाबाय। मास मोननैल'खासैमोन न'आव थांनायाबो, न'आव थांनायनि थांखियाबो। मास मोननै थाङैनि सिगाङावनो बेफोरबायदि जानानै होलायबाय। उफाय गैया। दा दिनैनिफ्राय आंनि खामानिया क्ल'ज जानानै दंथ'यो। आं दा बबेयाव आगान सुरगोन बुंस' हाथ'वा। बेखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन भिडिअनि गेजेरजोंनो। दा आङो नोंथांमोननो मोननैसो केमेरायाव रेकर्ड जालांनाय इन्टारेस्टिं भिडिअ क्लिपफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लाबाय। नोंथांमोना नायलांदो, ओरैबायदि भिडिअ क्लिप ओंखारनानै फैयोना मालाबानि समावहाय बुंनानै फोजोब हाया। दा नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायलांनो रेडि जादो आरो नोंथांमोना इन्टारेस्टबो मोनगोन बे भिडिअ क्लिपखौ नायोब्ला। ओरैबायदि समनि गेजेराव फानि इन्टारेस्टिं भिडिअ क्लिप ओंखारनानै फैयो। बहाय दा नोंथांमोना नायदो। हमको तो ये चाहिए। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। नोंसोरजों बाहेरा खालामजायै दाना आंहासो बयफ्रेन्डजों ब्रेकआप खालामजालायलायबाय। नंगौ नामा? दाना सोर गोसो मोननांगौ आंखौ? दासो मोनदों आं नोंखौ साला। आरो मा नोंसोरो सिख्लाफ्रा खालि बयफ्रेन्ड लाब्लाल' गोसो गोजोनो नामा? नै मोजां मोनो बयफ्रेन्ड लानो? हा? बयफ्रेन्डजों नागारजाबाय। खालि बेफोरबायदिल' नुनो मोनो जोंनि बर' सिंग्रिसा सेंग्रासाफोरखौहाय। मोजां खामानि, मोजां डिग्रि लानाय फरायनाय बेफोरथ' गैखाला। सालाफ्रा खालि गोसो थोनाय, मोजां मोननाय, रमान्स खालामनाय बेफोरखौल' रोंनानै फैदों मोजां रोखोमैहाय। आरो साइन्टिस्ट इन्जिनियारफोर जानो सोलोंदो नोंसोरो। बेफोरबायदि आखुथायखौ गारदो। ये बड़ी अच्छी बात कही आप। गाराबा नोंसोर गासिबो मय थांजोबसिगोन मिथिबाय। बुंथ'लासै आं दिनैहाय नोंसोरखौहाय। मालाबासो मोजाङै जावसिसिगोन आं नोंसोरखौ। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश को संभालो। बेलाय मा जालायखो बेलाय? दाउलाया दाउजोखौ बरायनाय जालायबाय नामा बेलाय? आयु नुफेराखैमोन आं बेफोरबायदिखौ दिनैसो नुखाथारदों। आयु जिउ आयु मा जाबावगोन बिसोरजों? फाग्ला बिदिजों जायो। दिनैनि इन्टारेस्टिं भिडिअ क्लिपफ्रा बिसोर मोननैसोआनोमोन। दा जोबनानै थांबाय नालाय आंबो नोंथांमोनजों बिदाय लाथ'बाय। बाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो। दाउजो बरायग्राफोर मा टेलेन्ट लानानै फैयो। हाबा बुंनानै फोजोब। कैसा लगा मेरा मजाक?